खुलुमबाय सोनाफोर आंनि जोब्बान ब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सोरबा माजे जे भगवान नाय महर लान सोनाफोर दामगै एमफ्राय ब्लग्सखौफ्रा जोंसो लाबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो आइमानि लांगोनानिफ्रायनो बरायबावलायबाय बे ब्लग्सखौबो ओमफ्राय दासो खामानि जोबनो सानसुनि एकदम जाखांथारबायबो लोंखांथारबायबो दुगैया लोबा अखायानो ख्रेब ख्रेब नालाय दासिमबो मिजि मिजि दंबावो ओमफ्राय आङो गथ' गथाय गारखुनानै ओंखारदों एसे फैसा लानानैहाय सेम्पु लायनो सोनाफोर सेम्पुआ दंखायो ओमफ्राय कन्डिशनार दंना गैया दखानाव सोंहैनो आरोना फोथारफ्रा आरो दै लोमलायबाय नै मैया फैजेननायाव बेबायदि नंलामोन ना ओमफ्राय नै थिगसे हानानै बिदि अबस्था जालायबाय आरोना जा नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव मा मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ लागा बहुद दङ आं मोनसे प्रब्लेमनि थाखायबो खामानिनि थाखायबो फैदों होन्दोंमोन बे प्रब्लेमखौ सल्भ खालामलांगोन ओमफ्राय नोंथांमोनजों आं शेयार खालामलांगोन आरोना बेयावनो नुहुरखायो ओरैनो दखान थांगोनसै आं मोनबोबाय नै सेम्पु प्लास कन्डिशनार जरासेखा माथो आंबो थेमानि फुबाय थानायखौ बावलायलांबाय ओमफ्राय ओरैहाय सार्फ एक्सेल साबोन मोनसे ओमफ्राय नै इयो 10 थाखानि किसमिस आरोना मिनिनानै थैगोन नै फिसाफ्रा जायो नालाय बेखौनो लानानै फैदों आं बायनायखौ आं बायनाय आरोना जिया आंहा जेव ओंखारबाय थायो नालाय ओंखायनो साबोन थरसे लाबोबाय आइना गैखायामोन एसे स्राय दुगैस्रां लोबस्रां खर' बोलोबनानै लाग'नो हाबाय नानिया बिबैजों गेलेगासिनो दङ फिसालाया टिभि नायगासिनो दङ ओमफ्राय एसे लिपस्टिकबो लागायबाय लिपस्टिक लागायबा आगैमोन आब'मोन मोजां नुदों होनोना बिबोनांफोर सोरबा बाजै दिनै मोजां नुथारदों होनोना ओंखायनो आंबो एसे लागायलायबावबाय आरोना बाख्नाय जानो मोननायनि इउटुब चेनेल सालायनानै फाग्लिया देलाय मोजां जाथारबाय बियो होनजासिगोनसो नामाथाय आङो बाथो इफोरना लिपस्टिकालाय मा लागायबा लागायाबो गैया ओमफ्राय ससे जायगायाव ओंखारलांनो नागिरदों नालाय आङो आबैमोनावहाय ओंखायनो एसे देलायबाय आरो देलायनायाथ' आंना बेनो बेखा ओमफ्राय लिपस्टिक एसे लागायजानाय जादों आरोना नायनो समायना जानांगोन ना आंबो एसे दाबो एथ' बुरैथ'वाखैना दाबो फिसा सानायनिल' बिमा ना एसे देलाय जाबावो जेबो नङा ओमफ्राय नै बेग खालि खालामनो नागिरदों सनाफोर खामानि आंना बेग खालि जानायनि खामानिसो आरोना आइयाबो गावनि थाखानाय मुलिखौ जानानै एसे मोजां मोनदोंनो ओंखायनो आंबो एसे मोजां मोनबाय डक्टरनाव थांथ'लादे होन्दों माने एसे थामिनाय बायदि मोनदोंनो प्रेसाराबो बिदिनो एखमबा जाखार नागिरो एखमबा मानो नागिरो आरो सानाय सुनायानोसै आं बिनि सिगांनि ब्लग्सआव खिथाखादोंमोन ओमफ्राय फैसा साननाय होनबाथाय एकदम खामानि गैथारा ओरैबायदि स्ल' मसनावसो बेखौ स्पिड मसन होनायखाय एसे स्पिड नुलायदों आरोना मालानिथो फैखो फैसा साननो मोनफेरनाय बार मालानिथो स्पिडाव रोंनो 15,000 अखाबो मिजि दङ नालाय बेग लायाखैना बिदि सोनानै इयाव लालायनोसै नामा ओंखारबाय जोंहा बिमा फिसा बाबा इसान थांमारा इसानखौ होनदां थांमारा बाबुखौ होनदां बाबुखौसो होनदोंलै उन्दुदो नोंहा थाङानो फिसालायाबो टिभि नायगासिनो दङ टिभियानो एसे अखानि थाखाय नेटवार्क मोना नों बाबा जाया नों आदासो जायो थाङानो मालाय थांथोंसै ओंखारबाय थाइफ्लें जाबावदों दानि दिगदारसो मोनगोन बियो गावनो हाब्रा सानसु सांख्रांसो आरोना बोथोरा जोंहाथ' दहायनो जाखांदों 11:30 एसे बारनायावनो जादों ओमफ्राय जाखांनानैसो दुगैखां लोबखां आङो खिन्थु आबैमोना थाबखौनो जाया 2टा 2:30 जायो बिस्रा 11टा 12टायावसो सङो आरोना मादैयाहाय ओंखायनो जेबो प्रब्लेम गैया बिसोरनाव 2टाबाबो थांजायो नानियाबो उन्दुनो ओंखारखायाखै नालाय ओंखायनो थांखानानै फैनोसै आं आदा एबार ज्राम हायो ना मायो आरो खारबोलायबाय दानाबा थाथों सुखुवा बिमा लान्जायफ्राव अबाय थानो सुखुनांगौथ' नोंखौ लेंखादोंमोन नोंहा आयौ बेहाबो राखेंलायदों थ' आगोलावबो देखायखांखाबाय आङो बारा गोजान नंखाया सोरबाफोर गोजानबा बिनानावमोन आब'मोन आदामोन बिबोनांफोर खाथि जाखायो आरोना हारसिंल' रं थाबायबाथ' 5 मिनिटावनो मोनहैगोन आङो लिल्ला लानानै एसे टाइम लागोन ओमफ्राय फैसा लांखाब साननाया जाहैबाय मा हैनांगौ आरो आंहा ना आबैमोनावहाय आं आबैनि फिसाला दादि बेबो सासे डिफेन्सआव मावनाय दं नालाय ओमफ्राय आं बेनिफ्राय लाथ'नाय जादोंमोन आं माने जोंहा आरोना बै ट्रेक्टर बायनाय समावनो लाथ'नाय जादोंमोन माने एसे थोआ जादोंमोन नालाय अब्लानो लाथ'नाय जादोंमोन आरो ओमफ्राय न'नि मानसि नालाय सुदबो होनाङा माबो होनाङा नालाय थाथ'नाय माने थाथ'बाय आरो मालायनि सुद गोनांबाथ' एसे देहायाव नांगौमोन खोमा ओमफ्राय सुद गैया नालाय बुस्थुआ गोबाव जालायलायबाय ओमफ्राय दादियाबो एथ'बां अभाब जाथ'वाखै नालाय बिजाखैबो ओमफ्राय बिदि होननानैथ' नोङो होनांगौ फैसाखौ लासोमबाय थाबा जानाय नङाना फैगोन लासोमबाय थाबाय जानाय नङाना दा जोंहा फैसा जानाय लोगो लोगो
फैसा जानाय माने जाय डिफेन्सआव मावो बे मिन्थिखासिगोन इनकाम टेक्सनि फैसा हाबस्रांदों नङा होमबा दानोबा गोसोआ गाज्रि मोनो ओमफ्राय हाबस्रांफिनबा मोजां मोनो स' बेखौनो होखानोसै होननानै आङो फैदों आरो बिफाया बेखौनो खामानिखौ हैनानै फैखादो दादिनि फैसाखौ होननानैहाय आंखौ थिनहरदों आरो ना बेनोमोन आंनि फौजि बिथांनि आदेशा आंखौ लोगो मोनथ'यैयावनो होननानै बुंबाय आरो लोगो लानानै फैबाय आंबो नोंगौबा फैसाफोरा लोगोआव थाबाय थाया आखायाव फैसाफोर थाबाय थायोबानो बाहायजालाय लाङो आंनाबो बारा मोजां नङा जानायनो गलांजोबो फैसा माखाया ओंखायनो ओमफ्राय लामानि महरा बैनिफ्राय हाबबोबाय लाजिया ओमफ्राय बोरै थांगोन दे दैज्लां बोथोराव गैला नोङो सेस जेबो नङा आंनानो आथिङाव एसे गाज्रि जादोंहाय हाब्रु गाजाया जागासिनो दङ हाब्रु गाबाथाय दा बारासो जागोन ओमफ्राय फेनावल' नोजोर होनाङा सेन्देला सुबानो खारखायो खिन्थु फेना राना जे थैदो हनै आरो सेस हाब्रुआव गोदोबाय जेबो नङा बेबायदि समाव जोङो सामफ्रामबो हाब्रुसो गायोमोन आगोलाव नोंथ' फाइभआव हमबाय आं फाइभनिफ्रायनो मा 5, 3, 4 फोरनिफ्रायनो गायफालाबायदों नैलै आबैमोनाबो गायनोसै मालाय खोथियाफ्रा नै देरहांबाय हाग्रा बंग्राबो जालाबायदों माथो बोरैहाय इफोरो थिगसे अखा हाबाबो नै बेबायदि गायथावथावल' जानानै थायो आरोना मोनहां जाजोब्बाय आं बेबायदि बिराद मोजां मोनो बेयाव थोबफासेबो बेलाव गैया आबैमोननियावहाय जोंनिया गामि गिदिरखौनो बारलांथारनानैसो दुब्लि आरोना बेलाव बारिसो ओमफ्राय आबैमोना बे बोरियाव आरो खाथियाव ओमफ्राय जोंनाबो एसे दङ बैथिंजाय थिखा होदों गायखांबायनो ओमफ्राय नै जि मोजां मोनो आं बिदि मोनहां हा ओमफ्राय मोनबाथाय द्रुद गायदोल' ओमफ्राय आं मोननोसै ओमफ्राय आं मादैमोन दादिमोन दङ केमेरा खालामनो एसे बोरैबा मोनो ओमफ्राय आबैखौ लानो हायोबा एसे लानोसै स' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथां ना हाब्बा एसे दिगदार खालामबाय अखा हानाय बोथोराव जबाया थोबायदों हाब्रुआव आरो फिसालायाबो हाब्रुआव बब'नि सिं भगबान बिदिथ' मोजां मोसानानै दा देखायबाबा आं गोसोआ गाबनो ओंखारो थ' मोनफैबायानो नै आबैमोन न'आ अखा हानायनि देसि जुगाफ्रा नै हाबाब थाबायलांनांगौ हाब्रु गानांगौ लागा गैया पापा बै न'निफ्राय बैथिं एकदम लाजाला आरो थिं सुनानै लादिनि थ' मोजां थाबायलां बोरि बाबा जै हो अखा हानाय बोथोरावलाय आरो माथो बोथोरनि हाब्रु दैज्लाङावल'सो गानो मोनो आरो माला गानो मोनो बेफोरखौलाय लागाव निसा आयो हारसिं सिबनायगासिनो दङ आबैनि फिसौजो जोंनि बिनानाव उन्दै स्कुल बन्द' मोनबाय ना नानि स्कुल बन्द' मोनबाय दे ओमफ्राय नै ओरैबो हाया मोनफ्राम जाजोबनानै दङ ओमफ्राय ओइलाय जोंना निसाया जायोना जाया गोथां नुहुरनाया गायखांबाय आरोना बिनानाव मोननिजों जोंनिजों जोंना ज'सो नालाय आवगोलनिफ्रायनो बेनो ओमफ्राय बै थालिर बागान नुहुरनायाहाय जोंनि सासे दादिनि आरो बिसोर थालिर गायजोब्बाय माइ गायलानो ओमफ्राय बे जाखांबाय मादै नोंमारगौ थाग थिग दासो ओंखाम जानो नागिरदों ओंखाम खुरगासिनो दंमोन आरोना मादैयाहाय बिदिनो बिसिना 2टा 5 जालायबाय 2टा 5आवबो नै दासो ओंखाम आरोना बिराद आइया मिथिखागौ नै आबैमोना ओंखाम मोनजायाखै दानो थांसै नोंसोर होननानै दायोबाबो रेस्ट लानाय टाइम जालायगोन बे ओंखाम जानायावनो आंहा थांनानै आंनि खामानिखौ मावहैखानोसै होननानै फैबाय आरो आसि घन्टानि उनावसो आङो फैफिननो रोंबाय आरोना आबैमोननिफ्रायहाय मादैया ओंखाम बाजाराव थांगुलायबाय ओमफ्राय आबैयानो जोंहा दसे रायलायबावनो आबै होनबाय अननोबो ओंखारबाय आङो ओमफ्राय जि गोबाव रायलायनानै आबैजों आंजों साहा फुदुंनानै लोंनानै फैलायबाय आरोना आङो ओमफ्राय आबैखौ आं भिडिअ लाबनाय जायाखिसै दादिमोनबो दंबाय थायोमोन ना बयबो बिसोरजोंबो रायलायबाय होनलायबाय बोरैबा मोनो आङो ओमफ्राय दादिमोनाबो एखमबा आंनि भिडिअखौ नायो बारा सोलाबा बिसोरबो ओमफ्राय खालि पेमेन्ट मोननायखौल' खिन्थानानै फैबाय आं दादि आंनि पेमेन्ट मोननायखौ नायाखै नामा होननानै आं पेमेन्ट मोननायखौथ' नुस्लाबाखै होननानै बुंबाय आरो अखा नायो बै खनसे बिजामादैखौ 2 मिनिटसो स्टेसनाव लोगो हमनाया बेफोरखौ नायलायलायदों जाहैदों आरोना बबेनिफ्राय बबेहाय थांनायमोन बेफोरखौ रायलायबाय आरो न' मोनफैफिनसै आं सनाफोर फिसालाया ओमफ्राय दहायनो खारबोफिनदों मोनसे जायगायाव थानो सुखुवा बिसिनावबो लोगो गैया नालाय कारेन्टआबो थांलाय फैलाय जायो आबैमोनाव ओमफ्राय बिबैना इनभाइटार नालाय ओमफ्राय खारबोफिनथारबाय आरो बियो नै फिसाजोआ बाजानानै थेन्थ'लायबाय नै बेस्रा लांगोना मोनबायानो आङो ओमफ्राय सनाफोर आङो दिनैना बिफाबां बिदि सेयार खालामनांगौ लागा गैयामोन अब्लाबो आङो ब्लग्स लाबोयो नालाय देखायबाय आरो सान्थि मोन्दों आङो दिनै मानो होनोबा आंहा मोनसे रिं जानानै दङमोन जोंहा आरोखि स्रां सुख'जोब्बाय दिनै बे जेबो रिं गैला आरोना खालि
जेसेबां मोनो बेखौ जानांगौ लोंनांगौ थानांगौ जै आंनाव अबेबा फैसा दाहार लानाय दंबाथाय एकदम उन्दुनो ओंखारा आरोना आङो बेखौ सुख'नो हायागौ मानि थाइथामबाबो थाइब्रैबाबो ओरैबायदि आंना टेनसनानो अयथासारसो बयबो जायो खोमा बिदिनो ओमफ्राय सोरबा सोरबा जायाबो खोमा माथो जि बुरजा बुरजा दाहार थानानै सान्थि थायोलाय आंखौबो नुनायाव सान्थि नुयो खोमा खिन्थु बिराद खेंखें जानानै दंमोन आङो ओमफ्राय दिनै सुख'जोबनो हानानैसो साफा आरोना बेल'खा दंखायोमोन न'नि मानसिनाव ओंखायनो दंमोन आरो दा ओमफ्राय माथो देखायबावनो गैला भिडिअखौबो माथो गोलाव खालामबावनो दा मा ओंख्रि मोनजायो दाउ ओंख्रि मोनजाहां मोजां जादों दिनैहाय जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ फुरा नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना